लामसोगो को खरंनाय तंनाय रंगनो जोंथिनो फाइ सपायजा महाराजा बीर बिक्रम इंटरनेशनल एयरपोर्ट नरं नुगुन्यो मानाय सिनि को खरंनि बिसिंतै फाइदिंगो जों ताबुक तुरुक तुरुक बिसिङा हाबै तेबो साइमालायानो तेबो सिनानि साइतकलायानो जों नुगुन्यो मानखा जत तिप्रा सारक तंमनि आगि हापां तंफुरु सिनि लाइबुमारक सेरजाग्लिया लाइबुमारकनो खुरसावै महाइके तिप्रासा हायकबा तिप्रा हासनि लुकुरकनि बिस्काङो तिख्लाय जाग्लिया फियाबा ताबु कताल हापां फाइमनि यागुलो महाइके सिनि तिप्रा सारकनि बरम हायकबा सिनि लाइबुमारक जाग सिरि सितिनि हुकुमु मुकुमु रकनो बुबाग्रानि मुंनारागै सिनि बुबाग्रानो बरम रुइ महाइके महाराजा बीर बिक्रम बिरखुं खोला हनै माइके कताल स्नामजागि तंगो आबोनो नरं नुगुन्यो मानखना सिनि क खरंनि बिसिंतै जों अ जागा फाइ तेबो साइमानका अ जागा फाइमनि यागुलो तेबो जों बिसुंगा हाबै सिउइ नायखे सिनि लाइबुमारं नायमनि यागुलो ब अ जागाव दिनो हायकबा सालो बिरखुं हायकबा फ्लाइट सालो महाइके सयटाके थांगो फायके बिख्लाय तंनाय हिनै जों सिका इंगा ताइ अ जागाव गोबां मा फेसिलिटी गोबां लुकुराव फातार हासनि हायकबा जेसे थाइनिफोनो फाइब अ जागाव 1200 हाइ बरकनि तंथाइनक बसनाम जाका अ जागाव काहामनो तंगै मानाय इंगा ताइ सिकिउरिटी रकबा गोबां हे अ जागाव सेफ्टी नि बागै नाराक जाखा तेबो गोबां मा तुरुक तुरुक माहायकना सामुं सेंगि तंगो ताबुगो पायाखो आ सामुरक तांजागि तंगो माहायकना जों तेबो चिनि तिप्रा सारकनि बागै काहाम हायकबा बुबाग्रानि बरम अबनो जों लुगै तंगो जोंरा फाइमनि यागुलो नुक फाइक्या जागा बेलेखे नायथतके स्नामजाक नरं नुगुन्यो मानखना चिनि क खरांनि बिसिंतै मन पुइला नरंनि बागै जों चिनि क खरांनि बिसिंतै तुहाय तंगो बेलेखे नायथत मन चिनि तिरप्रा हास्तेव महाइके नायथतके स्नामजाक जों यांग नायसिगि नायखेंगो बेलेखे नायथतंग नुगो yang नायसिगि नायखे बेलेखे नायथतंग नुगो अ नायथंखा अमनो चिनि तिरप्रा सारंनि बरम हायकबा जोंनो बरम रोजांमानि चिनि बुबाग्रानि बिसिंतै मन बरम रोजागि तंगो चिनि तिरप्रा सारंनो बेलेखे नायथतक स्नामजाक नरं नुगुन्यो मानखना अ जागाव जोंबो अ जागाव फाइमनि यागुलो आसुक नायथतक रंनो नुगै बेलेखे नरंनि बागै जों अ जागाव तिसाय चिनि क खरंनि बिसिंतै नरं फुरुंगानि साइतगि तंगो नरं नुगुन्यो मानखना चिनि क खरंनि बिसिंतै नरं माहायके नुगै माननाय
नरं नुगुनि मानखना अ जागा बेलाइखे नायथतो स्नामजाक मनो चिनि बसकांनि जानुवारि 4 तारिख जानुवारि व चिनि हास्तेनि भारत हाकतनि मन्त्री बखरक नरेन्द्र मोदीनि याकबाय अब दुगलाम फियोगै रेजाकनाय अ जागाव आं ताबुक थिक अ जागाव बासाय तंगो नरं नुगुनि मानखना जों अ जागा पुइला जों अ जागा नसिनि एन्ट्री पॉइंट जों एन्ट्री जागा फाइकेंके अ जागा बेलाइखे हापकाके नरं नायथतों नुगुइ मानाय यांग नासिगि नायखेबो अ जागा कायसा मानि बाय बेलाइखे सिनि मुं हायगाबा मुकुमु लाइबुमा रजा कायसा मानै मोहायके स्नामै मारि रजाक तंगो नरक अबन अ जागा फाइकेंके नुगनाय ताइ चिनि क खरंनि बिसिं दिबो नरक नुगुइ मानाय मोहायके नरक सयवै नाय तंगि क खरंग न जों ताबो अ जागा फाइ सकबायजां नरं नुगुनि मानखना अबंखा VIP एरिया अ जागा सिजाक तंगो CIP एरिया हनैनाय अबन नुगुनि मानखना जों बेलाइखे चिन बागै कथमा काहाम तामको अबन बिसिकताल फाइमेनि परे बिसिकताल फाइमेनि याकुल अबन जों पुइला चिनि PM मोदी मन्त्री भारत हाकतनि मन्त्री बखरक नरेन्द्र मोदीनि याकबाय फियोगै रेजाकनाय दगलाम अबन जों नायसिंगै तंगो अ जागा सामुं तांमा रकबो ताबुक गोबांमा पायाखो कसाजाक तंखो तुरुक अब सामुं तांजागै तंगो अबन बिसिं तियो गोबांबा अ सामुंग्र बसकांनि बिसि फायसिनि सिगां पायदेनानि बागै तुरुक साइतगै तंगो अ जागा गोबांमा नुगुनि मानखना अ जागा बररनि बागै फेसिलिटिनि बागै कफि नोंजानाय महाय थाइरक बसनामै रजाक महायके गोबांमा नरं नुगुनि मानखना अ जागा चिनि क खरंनि बिसिं ते अबन नरं नाय तंनि चिनि क खरंग न अ जागा नुगुनि मानखा एडवान्स सिक्युरिटी नि बागै 360 अब हायके कैमरा स्नामजां नुगुइ मानखा एडवान्स सिक्युरिटी नि बागै सिनि बागै सेफ्टी नि बागै अ जागा स्नामजां नुगुइ मानखा तालमो हायके नर स्नामजाक नर नुगुइ मानखना जों अ जागा फाइमानि यागुल तेबो नुखा अ जागाव चिनि त्रिपुरा हास्तेनि लाइबुमा महायके अ जागा एयारपोर्ट बिसिंगो महायके मांगप्लि रिगजाखा मंखा चाक्राकमा वायंगो सिजाक तंगो मांगप्लि रिगजाक तंगो सबिमुरा उनकुति महायके नर नुगुनि मानखना अमंखा चिनि त्रिपुरा हास्तेनि लाइबुमानि मांगप्लि रक अर नुगजागै तंगो अब फातार हास्तेनि बररक फाइबो अ एयारपोर्ट बिसिंगो हापकांके अ मांगप्लिनो नुगुमियानाय महायके चिनि त्रिपुरा हास्तेनि सिनिमुं हायकाबा त्रिपुरा सारंनि सिनिमुं तुरुक फातार हास्ते रग सिनिमुं मानै तंगो अबन नरं नाय तंनि क खरंग।